मेगन बेसान स्रां खानाय रुंबां बां जानजि बालेंलें बिखा फांदांदां समायना रमायना नों आंनि अनजालि सायख'बाय नोंखौनो आं जिउनि लोगोरि आदै मदद बिखा फांदांदां मदद जांगिला जौस्रां देरस्रांस्रां समायना रमायना नों आंनि अनजालु सायख'बाय नोंखौनो आं जिउनि लोगोरि मेगन बेसान स्रां खानाय रुंबां बां आदै मदद बिखा फांदांदां समायना रमायना नों आंनि अनजालि सायख'बाय नोंखौनो आं जिउनि लोगोरि थांब्लाबो नों आंनि जाखाबाय थैब्लाबो थांब्लाबो नों आंनि जाखाबाय आदै मदद बिखा फांदांदां मदद जांगिला जौस्रां देरस्रांस्रां समायना रमायना नों आंनि अनजालु सायख'बाय नोंखौनो आं जिउनि लोगोरि मेगन बेसान स्रां खानाय रुंबां बां जानजि बालेंलें बिखा फांदांदां समायना रमायना नों आंनि अनजालि सायख'बाय नोंखौनो आं जिउनि लोगोरि ला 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 भुटान रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि भुटान रायजोनि
नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया भुटान रायजोनि नारें खमला बादि गुफुर हायलोलो खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि गुफुर हायलोलो खानाय रुम्बा आदै मदद गन्थं जंजि बुंनानै फोजोबहाया नोंनि महरखौ रावजोंबो रुजुजाया नोंनि महरा गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना गोसो आंनि नोंखौ सानबाय हाय गावनि आंगो होनना भुटान रायजोनि नारें खमला बादि नोंदि नङा सना मालाय बादि हाया नोंदि आंखौ बावनो नोंदि नङा सना मालाय बादि हाया नोंदि आंखौ बावनो सानैजों जुलि जागोन बे जोनोमा आलो गोजोन रायजो जागोन बे संसारा अराय जुगामि हो अराय जुगामि अराय जुगामि हो अराय जुगामि भुटान रायजोनि नारें खमला बादि काश्मीरनि आपेल फिथाइ बादि जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया जारौ नोंनि खावलाया भुटान रायजोनि नारें खमला बादि जारौ जारौ सना सना नोंखौ नायै नायैनो मोजांसो नुथारबाय आं आदा आदा सना सना एदावै एदावै गोसोसो थोगारबाय आंबो जारौ जारौ सना सना नोंखौ सानै सानैनो जुलिसो लानो सानथारबाय आं आदा आदा सना नोंजों दिनैनो दानो थांफानोसो सानथारबाय आंबो
हेलो डार्लिं Yes आदा आइ आफानि बिहामजो खालामहैथारगोन आं सना आइ आफानि बिजामादै खालामहैथारगोन आंबो लाजिनाय गिनाय गैया आंनाव नोंखौनो जुलि लाथारगोन आं हेंथा हेंथि मिथिया आंलाय नोंनावनो थांथारगोन आंबो जारु जारु सना सना नोंखौ नायै नायैनो मोजांसो नुथारबाय आं आदा आदा सना सना एदावै गोसोसो थोगारबाय आंबो माब्रैदि इसोरा नोंखौ लोगो मोनहोखो आंखौ जोबोद जोबोद साबायखर होबाय आंबो बिथांखौनो बेनोदि खाफालनि रिफिनाय जों सानैनि बेनोदि गोरोबनाय जिउआव जों सानैनि सना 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 आदा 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 आंलाय नोंखौ नागारखालिया नोंलाय आंखौ दा बावगारलांखा आंलाय नोंखौ नागारखालिया नोंलाय आंखौ दा बावगारलांखा जारौ जारौ सना सना नोंखौ नायै नायैनो मोजांसो नुथारबाय आं आदा आदा सना सना एदावै गोसोसो थोगारबाय आंबो जारौ जारौ सना सना नोंखौ सानै सानैनो जुलिसो लानो सानथारबाय आं आदा आदा सना नोंजों दिनैनो दानो थांफानोसो सानथारबाय आंबो मेगन बेरसन खानाय रुम्बा खावलाय जारौ रौ नुना नोंनि लाइमोन बैसो लाजियो गावदा अखाफोर मेगन बेरसन खानाय रुम्बा खावलाय जारौ रौ नुना नोंनि लाइमोन बैसो लाजियो गावदा अखाफोर आंनि गोसो बिरबाय बायो रंगिना फासा उरायबायो आयो गोरबो बागदावखाङो फोरमाय आंनो सोरबा बेखौ आंहालाय मा जादों मेगन बेरसां खानाय रुम्बा खावलाय जारौ रौ नुना नोंनि लाइमोन बैसो लाजियो गावदां अखाफोर सावगारि आंनि मेगन लुबैयो मानो
रंगिना संगिना फासा नोंनि बायदेम सिदेम बिरबायलाङो अखोरां सानि जावलिया जोमै अनजालि फासानि मेथाइ खनो रंगिना संगिना फासा नोंनि बायदेम सिदेम बिरबायलाङो अखोरां सानि जावलिया जोमै अनजालि फासानि मेथाइ खनो गोसोआ मानो रंजाखाङो रंगिना फासा उरायबायो गोसोआ मानो रंजाखाङो फोरमाय आंनो सोरबा बेखौ आंहालाय मा जादों मेगन बेरसांखानाय रुम्बा खावलाय जारौ रौ नुना नोंनि लाइमोन बैसो लाजियो गावदा अखाफोर मेगन बेरसांखानाय रुम्बा खावलाय जारौ रौ नुना नोंनि लाइमोन बैसो लाजियो गावदा अखाफोर